संग्राम खालामो बेदों बे पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जायो लामायाव जथेनानै जोंनो आलादा बर'लेण्ड नांगौ होनग्राफोरदों बेखौ पिस एग्रिमेन्ट जाया पिस एग्रिमेन्टखौ आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामग्रादों खालामनाय जायो। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव जोंनि जे बिटिआर एकर्ड जे जालांनाय बैनि माखासे गोबांथार जेंनाफोर दासिमबो बर' हारिनि गेजेराव मावफुंजायाखै आरो एनडिबि फोरनि गोबांथार केसफोर दङ बिथांमोनखौ दासिमबो जेलनिफ्राय उदां खालामनो हायाखै। बिनि गोबांथार बाथ्राखौ लानानै उदालगुरि इउनाइटेड फ्रन्ट एक्स एनडिबि नि आफादगिरि मानगोनां दि हारिमु सारा गोबांथार बाथ्रा आरो बिनि गेजेरजों रोखा रोखा बिथाङा फोरमायदों दा बिटिआर एकर्डआव थारैनो मा दंमारो आरो मा गैया बेखौ मानो थाखाय मावफुंनो हायाखै आरो माखासे बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय एनडिएफबि फोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय माखासे कमिटि दानानै होदोंमोन। बै कमिटिफोरा दिनै फैमाल खालामनानै दिनैसिमबो सिरि जानानै दङ। दा बिनि गोबांथार बाथ्राखौ नोंथांमोना दि हारिमु सारनिफ्राय मोन्थिनो मोनगोन। लोगोफोर नोंथांमोना नैबे आपडेटखौ नायब्लानो गासैबो फारि फारि बुजिलांगोन। गोबां समायसाफोर दङ आरो बारग' एनडिएफबिनि जि समायसा बे समायसाखौ अकल बे समायसाया बारग' एनडिएफबिनि समायसा होननानै जों साना बे समायसाया गासै बर' रायजोनि एबा बर' हारिनिनो समायसा होननानै जों साननाय। मानो होननानै बुङोबा जोंहा स्टेन्डिं इसुफोर दङ जेरावनोखि दिनैसिम 64 जन बारग' एनडिएफबिफ्रा जोबथेसालियाव दङ रन्जन दैमारि सारजों लाफानानै 64 जन दङ। बेराफारसेथिं गोबां सेंग्राफ्रा दिनै न'आव दङब्लाबो गोबाङानो केस दङ आरो गोबां जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंनो हायाखै। जि समायाव मोजां सोलोंथाइ लानानै साख्रि बाख्रि लानांगौमोन जि समायाव थाखा फैसा खामायनांगौमोन बे बैसो आधा बैसो ससेखौ हारिनि थाखाय बावसोमबोबाय गावनि थाखाय गावनि उदैनि थाखाय बारग' एनडिएफबिफ्रा ओरैनो रं तामसा खालामनो थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नाङाखैमोन हारिखौ फोथांना लाखिनो थाखायसो आखायाव हाथियार लानानै दावहा नांदोंमोन। दा बै खावसे बैसोखौ बारग' एनडिएफबिफ्रा हारिनि थाखाय होबोबाय नाथाय दिनैसिम जोङो सुक्तिनि उनावबो गोबां जोंनि एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंनो हायाखै आरो जायफ्रा मोनदोंब्लाबो बे थोजासे नङा। बेनिखायनो जों सरकारनियाव दाबि खालामबाय थादों जे फैबाय थानाय जि आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट जागोन बेयावबो माखासे जोङो खथा बिगासिनो दङ। लोगोसे जोंहा जि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जि बिटिसिआ मोनसे साख्रि होनो हानायनि क्षमता दङ बिनिफ्राय होयो ना स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे अथरिटि होयो बिथांमोननि खोथा बेखौ जों एपिल खालामबोबाय थादों। बेफोर इसुफोरनि सायाव लानानै जोङो दिनै सावरायदों आरो बेबायदि इसुखौ लानानै जों सावरायबोगासिनो दङ। थांनाय 3 बोसोर 4 बोसोरखौ जोङो नेबाय जायफोरा खुंथायाव दङमोन जायफोरा सरकाराव दङमोन बिथांमोनखौ जोङो नेबोबाय जे जोंनि जेसेबांखिनि समायसा दोङो बे समायसाखौ बर' जातिनि समायसा होनना नाजावना लानानै बे समायसाखौ समाधान खालामनांगौ होनना जों एपिलबो खालामबोबाय मावबोगोनदां होननानै जोङो नेबोबायबो नाथाय दिनैसिम मावफुंना होनायखौ जों नुवाखैसै। नंगौ स्टेट गभर्नमेन्टआ 3 मानसिफोरनो दायित्व होदोंमोन जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी EM फेरेंगा बिथांमोन 3खौ एपइन्ट खालामदोंमोन स्टेट गभर्नमेन्टआ जे एनडिएफबिनि जेसेबां स्टेन्डिं इसुफोर दङ बे इसुफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांमोननो दायित्व होनाय जादोंमोन नाथाय फेलार बे 4 बोसोराव बिथांमोना ससेबो मावनानै देखायासै आरो जोंनि जि इसुफोर बारग' एनडिएफबिनि जि समायसा इसुफोर दङ बेखौ अबेबा केसेरबारियाव गारना दोननायखौसो जों नुबाय। बेनिखायनो जों दिनै खनखांफिननानै बे जोंनि जिखिनि स्टेन्डिं इसुफोर दङ बिनि सायाव खामानि मावगासिनो दङ। जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों नाजागासिनो जेसेबां बारग' एनडिएफबिनि केस दङ बेफोर केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो जेसेबां मुंख्लं न'खरफोर दङ बे न'खरफोरनो अनसुंथाइ होनांगौ बिनि थाखायबो जों खामानि मावगासिनो आरो जोङो मावलांबाय थागोन। नाथाय जों जि बे जोंनि इसुनि सायाव जि खामानि मावदों दिनै सोरबा जायफ्रा बेफोर इसुफोरखौ केसेरबारियाव गारनानै दोनग्राफोरा दिनै एलार्जि जादों मेगन सादों आरो दुखु मोनदों
जायनि थाखाय दिनै जोंनि खौसेथिखौ नायनो हाया जादों, सहायनो हायाखै बिथांमोना जोंनि इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिखौ पिस बोफ्लेनो नागिरदों। जाय व्यक्तिफोरा एनडिएफबिखौ बैखिनि समायनिफ्राय बोफ्लेबोबाय, गावस्रा होबोबाय, बै व्यक्तिफोरानो दिनै आरो जों गथायसे जानानै थानायखौ नायनो हाया जादों आरो जोंनि इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिखौ बोफ्लेनो नागिरदों। बे राजखान्थियारिफ्रा राजखान्थिखौ गेलेखागोन, गेलेथों, नाथाय आं खावलायगोन जोंनि बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ जे नोंथांमोना धैर्य हम, राजखान्थिनि प्रलबनसाव, राजखान्थिनि माबा मोनसे लुब देखायनायाव जे नोंथांमोना दोलोखौ नागारनानै थाङा। जोङो नुबोदों जाय मेन्दाया दोलोखौ नागारो बे मेन्दाया महाबा मुसा लख्राजों जाजाहैखायोखा। बेनिखाय जाहाथे दोलोखौ नागारनानै थाङा, जोंनि इसुनि सायाव जों गसंनानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय समावहा जों जोंनि गासै समायसाखौ समाधान खालामनानै लानो हागोन। बेनिखाय आं खावलायदों जाय राजखान्थियारिफ्रा इउनाइटेड फार्मखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदों, नोंथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो जाय जोंनि बारग' एनडिएफबिफोर, नोंथांमोनाबो बुजिदो जोंहा जिहेतु इसुसफोर दङ। जोङो जि खामानिखौ दायो मावबाय थादों बे राजखान्थि नङा, जोङो जोंनि इसुनि सायावसो खामानि मावगासिनो दङ। बिनिखाय राजखान्थियारिफ्रा राजखान्थिखौ गेलेखागोन, बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे गेलेजाया, गोसोखौ हमथानानै जोंनि इसुनि सायाव जाहाथे खामानि मावनो ज' थालायो, जोंखौ बोलो होयो आरो जोंखौ सहाय होयो, बेखौसो आं अनुरद खालामहरगोन। एकर्डनि सायाव मा बुंनांगौ बेखौ जथेस्थ' सम बारलांबाय आरो गोबां सान्थौगिरिफ्रा गोबां खेंफोरथि होलांबाय। सोरबा डक्टरेट खालामनाय, सोरबा सान्थौगिरि, सोरबा थुनलाइगिरि, सोरबा हारि सिबियारि आलादा आलादायै बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै गोबां बिबुंथिफोरखौ होलांबाय। आरो आं बारग' एनडिएफबि हिसाबै नैबे एक्सपिरियेन्सखौ नुनानै बै समाव जि बुंदों आरो दाबो आं बेखौनो बुंगोन। जों एक्सपिरियेन्सजों लोगोसे दायोबो मोन्दांथिबाय जि बिटिआर एकर्ड बा सुक्ति, एक्सुवेलि बे एकर्ड नङा, बे एग्रिमेन्ट, पिस एग्रिमेन्ट होनना बुंदों जेराव। आरो बे पिस एग्रिमेन्ट होनना बुंनाय लोगो लोगोनो बे एग्रिमेन्टआ जायफोरा असान्थि एबा हाथियार लानानै संग्राम खालामो बेजों बे पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जायो। लामायाव जथेनानै जोंनो आलादा बर'लेण्ड नांगौ होनग्राफोरदों बेखौ पिस एग्रिमेन्ट जाया। पिस एग्रिमेन्टखौ आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामग्रादों खालामनाय जायो। दा बे पिस एग्रिमेन्टआ जि जालांबाय, नाथाय बेयाव लिरखांजानानै थानाय दफाफोरखौ जोङो मोगथां महराव मावफुंनायखौ दिनैसिमबो नुवासै। मानोना बैखिनि समायावनो जोङो बुंखादोंमोन बर'नि इलेक्सननि मेनिफेस्ट'सो होनना जोङो बुंखादोंमोन। दिनैबो बे मोगथां महरावनो दिनै बेनो नुजाबाय जे सुक्तियाव लिरना थानाय मोनसेबो दफाफ्रा दिनै मावफुंजायाखिसै। सेन्ट्रेल इउनिभारसिटि होन, रेलवे पस्ट फेक्टरि होन, अनेक लिरनाय दंमोन बेयाव, दिनैसिमथ' जों मावफुंनायखौ नुवाखै। बेयाव मावफुंदों होनना बुङोबा एनडिएफबिनि केम्पखौ डिसबेन्ड खालामदों, बिनि अनगायैथ' जेबो गैया। बिनि अनगायै जेबो मावफुंनाय जायाखै बेयाव। आरो बे सुक्तिनि गेजेरजों जे जेलाव थानायफ्रा उदां जानांगौमोन बेबोथ' गैया। एरिया एक्सटेनसन जानांगौमोन बेबो गैया। 60टा समस्ति जानांगौमोन बेबो गैया। जेबो गैया बेयावहा। बेनिखायनो जों बुंबाय थादों बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ लानानै बे दफाफोरा प्रमद बर'नि इलेक्सननि मेनिफेस्ट'सोमोन होनना जों सिगांबो बुंबोदों, दाबो बेखौनो आं बुंगोन। थारैनो नोंथांमोना मानगोनां दि हारिमु सार बिथांनि गोबांथार बाथ्रा बुंनायखौ बुजिखाबाय जानांगौ आरो बिथाङा मानो थाखाय दिनै बेफोरबायदि बुंनो गोनां जाखो आरो मा जाहोनाव दिनैसिमबो मानो मावफुंजायाखै, बे माने ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा। दा नोंथांमोना मा सानो बिनि सायाव कमेन्ट खालामनानै फोरमायदो। नोंथांमोना बिजिरनानै नायदो दि हारिमु सारनि बाथ्रा बुंनाया बेसेबां गनायथाव आरो गनायथाव नंगौना नङा, नोंथांमोना बिजिरनानै नायनानै कमेन्ट खालामनानै फोरमाय।